देलाय बोथोर गदाय माइ गायनांबाय बोथोर मिलायिखाय माने बोथोर गदाय माइ गायनांबाय दिनै हाबाय मैयाजों दिनैजों गायबाय थारमाने गायनाय नंलामोन माइब्राखाय गायबाय आरो माइब्राया गदायबाबो जायो आरो माइब्राखौथ' नांथारगौ ओंखायनो गायबाय बैयावनो बैयो बिनिफ्राय जों दा हासिगोन 12:00 हासिगोन दिनै लास्ट जांख्रा ओइ आंना सालाया हाग्रा गारदों मेंबाय ना मेङाखै ट्रेक्टरजों दैयावनो एवनाय हाग्राया गोजावजोब्बाय दिनै लास्ट दिनै जोबथा गायबाय बेनो जोबथा फैबाय बैनिफ्राय गायबोबाय माखौ ओरैनो हरलाय ओरैनो हर मानो बाहाय हाब्रुजों दाफबजोबगोन आं दा र' जोबथोंल' माखासेया हाग्रा जाबाय बेखौनोथ' हाग्रा ओंखारबोबाय दे जोबथाराखै दाबो हाग्राया जोबथाराखै मेङाखै थाफ्लिया बोखोबाव नै आखाइ गाज्रिजों दांनो नाङाब्रा जाबाय मा सान्दों आगै मा नुदों ना आंखौसो गोसोखांदों